गुथा जोंहा जे जिल्ला दङ आरो गासै 40टा ब्लक गासैखौबो जों गोदानै दाफामफिननाय जाबाय। दाफामफिननायनि थांखियानो जाहैबाय 2025 मायथाइयावहाय आख' एबार प्रमद बर' सरकार जे मुलाया देरो बेखौ बिलाइ गांनैयावनो सिनायो। नोंथांमोना नुबाय दाखालि सिडली बियाबनि जे बिसायख'थि जोंनि सारा भारतनि गेजेरावनो बांसिन मार्जिन लानानै देरहानायनिफोरनि गेजेराव जोंना सिडली बियाबाबो मोनसे। आसामावथ' बयनिफ्रायबो बांसिन खायानो मोनबा समस्थियावहाय। गथिखे बिलाइ गांनै मुलाया दिनै देरजेनबायब्ला 2025 मायथाइयाव मुलाया बेसे गिदिर जाहैगोन बेखौ नोंथांमोना सानबानो जाबाय। गुथा जोंहा जे जिल्ला दङ आरो गासै 40टा ब्लक गासैखौबो जों गोदानै दाफामफिननाय जाबाय। दाफामफिननायनि थांखियानो जाहैबाय 2025 मायथाइयावहाय आख' एबार प्रमद बर' सरकार। थारैनो प्रमद बर' सरकारा 2025 फैमारगोन ना? जे मुलाया देरो बेखौ बिलाइ गांनैयावनो सिनायो। नोंथांमोना नुबाय दाखालि सिडली बियाबनि जे बिसायख'थि जोंनि सारा भारतनि गेजेरावनो बांसिन मार्जिन लानानै देरहानायनिफोरनि गेजेराव जोंना सिडली बियाबाबो मोनसे। आसामावथ' बयनिफ्रायबो बांसिन खायानो मोनबा समस्थियावहाय। गथिखे बिलाइ गांनै मुलाया दिनै देरजेनबायब्ला 2025 मायथाइयाव मुलाया बेसे गिदिर जाहैगोन बेखौ नोंथांमोना सानबानो जाबाय। प्रमद बर' सारा गावनि दिनैसिमनि जिउआव बर' हारिनि अनगायै गुबुन सिन्था बिथाङा खालामफेराखै। बर' हारिजों लोगोसे जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन जाथि जन'गोष्ठीनि मोनथाय थामोनथा आरो समानै जौगालांनायनि जे थांखि बे थांखिखौनो लानानै बिथाङा थांनाय 30 बोसोर बिथाङा नांथाबनानै दङ। बिथाङा मोनसे जोबोद निखावरि न'खरनिफ्राय गरिब न'खरनिफ्राय फैनानै दिनै जे जोंखौ दैदेनफैनो हादों, जोंनि समाजखौ दैदेनफैनो हादों, बेखौ नोंथांमोना दाखालि बड'लेण्ड महोत्सबनि गेजेरजों एकदम जल जल फट फट नोंथांमोना नुबाय। बेनिफ्राय देरसिन एचिभमेन्ट जेबो थानो हाया। जोंनि भारत बायदि इसिबां गिदिर मोनसे हादोरनि जे गाहाय मन्त्रि जे प्रधान मन्त्रि, बे प्रधान मन्त्रि बिथाङा फैनानै जोंनि बर' माहारिखौ बाख्नायफैनाय, जोंनि बर' माहारिनि जे बिथांखिफोर दं बेजों गावखौ लोब्बा लाखिफैनाय आरो इयुनाव बिथाङा जोंनि माहारिनि जे माखासे एजेन्डाफोर दङ बे एजेन्डाफोरखौ गासिबो गावनो मावफुंनानै होगोन होननानै जे रादाय होबाय। बेनिफ्राय देरसिन आरो जेबो थानो हाया। बेनि थाखाय आं प्रमद बर' सारखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय बिथांखौ गोजोन्थों होनहरदों आरो बिथांनि गोलाव जिउनि आं इसोरनाव आर'ज गाबदों। आरो जों साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बा जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि साफ्रोमबो जाथि जन'गोष्ठीनि सुबुंफ्रा प्रमद बर' सारनि आखाइखौ गोख्रों खालामनाया मोजां, जाहाथे बिथाङा इयुनाव आरो बेनिफ्राय साबसिननिफ्राय साबसिन खामानि मावलांनो हायो। बेरेखा हान्जा होननानै जोंहा बेबायदि गैला। बेरेखा हान्जा थाथावना बाथ्राबो नङा। नोंथांमोना मेगन मेसेबनानै खनसे जुदि सानहरोब्ला 2020 मायथाइयाव UPPL सरकार फैनायनि सिगां 17 बोसोर हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF सरकार दङमोन। मेगन मेसेबनानै सानहरोब्ला 2028 मायथाइनि नोंथांमोननि उदालगुरि दरंनि रायट गोसोखांगोन। 2012 मायथाइनि क'क्राझार, चिरां, धुबुरीनि जे रायट बेखौ नोंथांमोना गोसोआव फैगोन। नोंथांमोना सानगोन जे 2014 मायथाइयावहाय जोंनि मानसिफ्रा जे गुबुन गुबुन जाथि जन'गोष्ठीनि बर'फ्राबो जे रिलिफ केम्पआव थानांदोंमोन, बेफोर जिनिसफ्रा नोंथांमोननि खर'आव सौफैगोन मेगन मेसेबब्लानो। नोंथांमोना मेगन मेसेबानो मिथिगोन बै समाव माबायदि दादागिरि गुन्दागिरि दङमोन। जोङो गावनि गोसो बायदि भट होनो हायामोन। खोमसिबानो जों गिनो गोनां जायोमोन। मेगन मेसेबबानो नोंथांमोना गोसोखांगोन जे जोंनि ओनसोलाव आर्मि केम्प दंमोन, CRP केम्प दंमोन। जोङो बावहाय एक्सट्रिमिस्ट अर्गानाइजेसनफोर दङमोन, NDFB दंमोन, BLT दंमोन। जोंनि गेजेराव गोजोन गैयामोन। दिनै नोंथांमोना गोजोन फैबाय। गोजोन फैफिननानै दिनै साफ्रोमबो नोगोरारियानो न्याय मोन्दों आरो जौगानायाव हाबाफारियाव बाहागो लानो हादों।